खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय थ' दिनैनि भिडिअआ गामियाव माने हाबा दं माने थ' बेखौनो नोंथांमोननो देखायलांनो माने गुसुं भिडिअ लाबोबाय आरोना थ' नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांबानो जाबाय थ' नोंथांमोननो एसे शेयार खालामसै आरोना सोलो थ' लोगोफोर दा थांगासिनो दं आरोना हाबायाव पुरा मैया हराव हाबाया दानखांलांबाय ओमफ्राय दिनै माने जानाय लोंनाय दा नै आदैजों आंजों थांलागासिनो दं थ' डाइरेक्ट हाबायाव देखायनोसै आरोना लोगोफोर थ' नायलांबाय थाबानो जाबाय सोलो आसोल जाखांना फैबाय हाबायाव दानो वा बिबान गोलैयैखाय बिराद डेन्जार ना मावा दाङा जानाल' फैबाय आरोना नोंसोरो बिराद दुगा गोजा आरोना नोंसोरो र' नायगोन नोंसोरखौ आसोलफोरा जाना फैबायानो आरोना जोंनाबो पुरा कलेजाव एग्जाम दंमोन नालाय थ' बेनिखायनोथ' एसे लेट जागोन ना थ' गामिनि सेंग्राफोरा खावसे मावख'गासिनो दं माबायदि मावदो बेखौ देखायनोसै आरोना फुल दामाखा जागोन एसे नायलांबाय था ओइनै आसोलाबो बेनाबो एग्जाम दंमोन आरो जोंना एखे नालाय कलेजआ दा थांगासिनो दं आरोना नायलांबाय था लोगोफोर मोनबायानो एन्ट्रि जासिगोन आरोना जों गेलेनानै आसोल लोगोफोर एन्ट्रि जाबाय आरोना पुरा भइस रेकर्डखौनो होनो हादिया पुरा मिउजिक दामबाय थानानै माने थ' लोगोफोरा नायलांबाय था इन्ट्रेस्ट मोनोबा फुल दामाखा जानो थांगासिनो दं आरोना याव फैब्रा ओइ याव फैब्रा याव आसोल याव फै लोगोफोर मेन पेन्डेला बेनो आरो नै आबै सानैसो मोसालागासिनो दं ओंखाम मोनजायाखै जाबाय बेनो आरोना हौवा गोदान हिन्जाव गोदाना लोगोफोर पुरा मिउजिकजों भइस रेकर्डखौनो होनो हायाखै आरोना थ' बिदिबाबो नायलांबाय थादो आरोना लोगोफोरा जाग्रा जायगाया ओइ आसोल माला मोनफैनाय दहायनो नों एग्जाम हैनो थांबानो जोंना गबायानो नोंस्रा फुङावनोमोन आदसा ओइ मावगासिनो आसोल नै पुरा सेंग्रा सिख्लाफ्रा पुरा खामानि मावख'गासिनो दं आरोना ओंखाम ओंख्रि रानलागासिनो दं आरोना लोगोफोर आसोलफोर मावगासिनो दं हेलो गाइस आसोल बोरै खबरा मावगासिनो दं बोरै बारगा Ladw ada pak seberapa jaga mandi जाखांबाय आसोल बुवारा नै आसोला बन्द' गिदिरा मास्क गानलायो जाम्बा नामा nungguथारो जाखांबाय सोरनिया जाखांबाय जाम्बा नामा बेबायदि जायो Sambil makan nanti. Makan nanti. Zuban dari nama yo. Zuban dari. Maksa noni beda kan nama persen. Wah. Dari film mendengar apa ini? Hah? Aduh yole. Kumpulan. Gam sana kumpulan namun ya. Asa. Sama rale uto. Kalau curi jalan aku jangan. Bebas jalan curi. Agak lagi kalau ini kan nak hidup muda ni. Is. Agak lagi. Gam sana ni bebas tu kebet. Udah. Jalan jalan ni. Hah? Jalan ni.
जानो हायाबाबो होसोगोन नामा? बोरमाखौसो जागोन नामा? बोरमा फैबाय आइटेमा आसोल फैदो लागायनोसै खाखिनाया फैब्राय फैदो जात्रा नस्थ' जात्रायावनो हारा मोनजाबाय आसोल जाबाय नै थ' लोगोफोर जाना लाबाय आरोना जोंबो उखैबाय नालाय थ' जानानै दोखो खामानि मावलायनोसै आरोना सेंग्राफोरजों थ' लोगोफोरा नायलांबाय था फुल दामाका जानो थांगासिनो दं सोलौ बेदर रानग्रा ओंखाम संग्रा अमा रानो ना रानो थ' लोगोफोर जोंना खुगा गुवार गन्थं गिदिरा बेदर प्लेटसो लाना फैबाय आरोना जोंनो एसेया जाखाया आंजोंथ' मेजेम नङाबानो ओंखाम जाया आं लोगोफोर फुरा ओंखाम जाखांना जिरायनानै बोरै मोनदों? सानसेल' A few minutes later. लोगोफोर दाना मोसानायनि बेलायाव मोनफैबाय आरोना नायलांबाय था लोगोफोरा फुल दामाका जानो थांगासिनो दं Naik logofor pura hogodan jago tanam mosaby arna